खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आङो नै दा मोनसे जायगायाव दंफैयो आरोना। मोनसे जायगायाव माने आङो लोगोनाव आलासि जानो फैदोंमोन। ओमफ्राय बे आलासि जानो फैनायावनो आंहा मोनसे मा होनगोन बेखौ लाका मोजां होननांगोन आरोना। लाब जादों आंहा। माने आङो जेखौ लाइफआवहाय नुफेराखै माब्लाबाबो नुफेराखै आङो दा बेखौ नुनो थांगासिनो दङ। जों नायनो थांनो नागिरदों आरोना। मा होनो बेखौहाय बाथौ धोरोमनि खेराइ फोरबो होनोनो आरोना। ओमफ्राय बे खेराइ फोरबोआवहाय मोनसे नुफेरै मोसानाय नुगोन आरोना बेवहाय दौदिनि होनो ना मादै दौदिनि थुंग्रियाव गानानै मोसानाय नुगोन आरोना। ओमफ्राय आङो बेखौ माब्लाबाबो नुफेराखैमोन लाइफआवहाय। जोनोमनिफ्राय आं माब्लाबाबो नुफेराखै। स' आङो बेखायनो लोगोनाव आलासि जानो फैनायाव बिसिनि लोगोमोननि गामियाव माने बे फोरबोआ दिनै ग्रोब जादों आरोना। ओंखायनो आङो दा माने सुबिदा मोननायावनो आङो नायनानै लानोसै आरोना। ओमफ्राय आङो नोंथांमोननोबो दिन्थिलांनोसै। नोंथांमोनहाबो नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय। ओमफ्राय आङो सोरनाव आलासि जानो फैदों बोरो नै बिथांमोननाव बिसिनि गामियावनो खेराइ आंथ' मिथिला नोंसिनासो मा मा फोरबोथाय खेराइ आंथ' फोरबोखौनो नायसिगोनसो। ओमफ्राय आंबो गोबाव जाबायमोन नायैया। दिनैसो बेसिबांबा गोबाव उनाव नोंखौबो देखायनो साननानै सानैजों आलासि जाफैनायजों ग्रोब लोगो मोननायजों नायहैनोसै आरोना। आंबो बारा मिथिया मा मा जायो थेंकिउ। जिखुनु ओमफ्राय आंखौ नुफेरैखौ देखायनायनि थाखाय देखायसिगोननि थाखाय देखायथ'वाखै दाबोनो देखायथ'वाखै नोंखौ दा नुसिगोन देखायगोननि थाखाय दा जोङो थांसै होमबा थुदो। नोंथांमोना बावबाय नामा नामखौ बिनिखौ बिथराय ब्रह्म। ब्रह्मबाबो बिसिना बाथौ आरो बाथौ फुजियोना। ओरैनो माबासो लानाय आरो आंना नार्जारिसोमोन बिथराय नार्जारिसोमोन। सोलायनाय जादों। बिसिनाव फैनानैसो आङो दिनै फार्स्ट टाइम बाथौ धोरोमनि खेराइ फोरबो बे थुंग्रियाव गानानै मोसानायखौ फार्स्ट टाइम नुगोन आरोना। ओमफ्राय आं दा बिराद एक्साइटेड। आं नायनो लुगैदों नायनोसै गिदोंबो एसे आं नायफेराखै नालाय। ओमफ्राय दा थांनानै नायहैनोसै आरोना। नायहैथारगोन आं दिनैयो। जोंहा बिथिं दङ मादै बेयो जाबाय बिथराय ब्रह्मनि मादै आइ खोमसि जाबाय। मादैया दा जोंखौ लानानै थांसिगोन बै जायगासिम। फाइनालि नै जोङो दा जायगाखौ मोनफैबाय। नायनोसै माबायदि आङो एसे देखायलांसै नोंथांमोननोबो। गावनि इन्डिजिनियासखौ खोमायोबा गाव गावहा मा खहा जायो बेखौबो जों सोलोंनानै बेखायनो जों दा बे साइन्टिस्ट एभ्रिथिं एभ्रि काइन्डस अफ मेटार्स जों बेखौ बयबो मिथिनानै लानाया गोनां। दा सोरबाया साननो हागौ बे जोंनि गोनांथार नङा, खिन्थु बेखौ जुदि गोनांथार नङा होनोबा बेवहाय गावहानो खहा दं। आं बेखौ गामिनि जानानै बुंबाय बा जोंनि बर' जाथि जाथ'वाखै दासो लासै लासै रेडि जागासिनो। दासिम नलबारि गावदां गामिया मोनफैजोबाखै जों बेखौ मानसिफोराबो। सिबिनानै फुजिनानै दं। जों बेजोंनो जोंनि खाथि खाला गासिबो बर' जाथिया दिनै बेखौ लानानैनो जाय दौदिनि जाखांग्रा जाय मोसागोन दिनैनि बे फुजायावहाय खेराइ मोसागोन बा थुंग्रियाव गाना मोसागोन बे मोसाग्राया बैनो दख'ना बिदन गाननानै गुफुर जि फास्रा खानाया आरो जानजियाव नैबेनो मोसागोननो। नायलांसै माबायदि मोसायो। नुफेरैखौ नायनानै लानायाबो मोजांनिसो बाथ्रा। सोरनि फोरबोआ माबायदि सोरनि गामियाव माबायदि फोरबो फालियो बेफोरखौबो नायना लानायाबो मोजांसो आरोना मिथिना लानायाबो। जेनेबा बयनाबोथ' एखे जाजोबा नालाय फोरबो फालिनायफ्रा। जोंना जेरै ब्रह्म बिसिना बाथौ फोरबोनि खेराइ फोरबो फालियो। जोंनाथ' ब्रह्मआव आहुथि सावो ओमफ्राय बिदिनो फुजा होबानो जोंनाथ' बिदि बांद्राय नियम निथि गैया आरोना। जोंना दङबाबो माने दस्रा बिसोरनिजों गोरोबा आरो। ओंखायनो आङो माने गासिबो फोरबोनि फालिनायखौनो नायनानै लानो गोसो जायो आरोना। ओमफ्राय नै आं दा दिनैयो फाइनालि बे बाथौ धोरोमनि खेराइ फोरबोखौ आं नुसिगोन आरो।
बेवहाय आङो माखासेखौ दिन्थिजोबनो हानाय नंला मानो होनब्ला भिडिअआ बिराद गोलाव जागोन नालाय आङो माने बे खेराइ मोसानाय एसे ओमफ्राय थुंग्रियाव गाना मोसानाय बेफोरखौल' आङो दिन्थिलांसै बेवहाय भिडिअआव होनोसै आंथ' नुजोबसिगोन जेन'बा ओमफ्राय भिडिअआव होजोबनो हानाय नंला बयबो हायोब्ला फैनांगौ जोंनाथ' खमाया लाफागोन बेथ' साबादि बेनिखौ रायलायनांगौ गैया दा जोंनि जेसेबांनाखि गामि दं बे गामिनि न'खरफ्रा बेवहाय फैनानै नायग्राफ्रा जोंनि बे नायनो रेडि ना मदद होफैनांगौ बेखौ सासे बिक्तिया बुंलांबाय बिनि खेंफोरथि नायफै बयबो रायजो राजाफोर जोंनि गुदि बाथौ धोरोम गोदो गोदायनिफ्रायनो जुग जुग बोसोरनिफ्राय खिन्थानो हायै बोसोरनिफ्रायनो फालिबोनाय बाथौ धोरोमनि गारजा फोरबो खेराइ फोरबो जोबोरैनो साबना हामना एंगारहाथावै धोरोम बाथौ धोरोम दिनै खेराइ फोरबो खुंफुंनाय जाबाय बे खेराइ फोरबोखौ नायनो गोसो जानाय रायजो राजा साफ्रोमबो सोरबा थाथेगोन नामा बैयाव थाथेगोन सोरबा दा बेयावहाय बेनाव बै दौदिनिनावहाय मोदाय गाखोनाय ना मा होनो आंथ' मोजाङै मिन्थिला जाहैबाय जायखिजाया खमफिजोबोनो आरो मानसियानो ओमफ्राय बेनाव गाखोयो ना मा होनो ना मोदाय गाखोनाय होनो ना क्रिया सिखारनाय होनो बेखौथ' मोजां मिन्थिला जाहैबाय आङो खमफिजोबोनो आरो ना गाखोबाथाय ओमफ्राय दा बेयो जासिगोन मानसिफोरा एथबां माने बुरजा जायाखै आरोना गामिनि फैदों बेवहाय दस्रा गामिनिथ' फैयाखै बायदि मोन्दों आङो ओंखायनो जब जादों आरोना जब फालिदों
सिखारनाय बिदि नुफेराखैमोन नालाय आङो माने आसरितबो जादों ओमफ्राय फारसेथिं फोथायनोबो गोनां जाहैयो फोथायनांगौबो फोथायनाय लाखियाब्लाथ' जाखाया नालाय फोथायनोबो नांगोन बिसोरनि फोरबोआव बिदि जायो बा बिदि गाखोयो बा बिदि क्रिया सिखारो होननानै जेनेबा आंथ' गावनि मेगनजों नुफेराखैमोन नालाय दा नै फार्स्ट टाइम आं बिदि नुदों आरोना रियेलावहाय मानसिनाव बिदि सिखारनाय मोदाय गाखोनाय बा क्रिया सिखारनाय बेखौ आङो फार्स्ट टाइम नुदों आरोना ओमफ्रायो आंथ' फार्स्टआव खोनाबायसो थायोमोन नालाय दा ओमफ्राय नै गावनि मेगनजोंनो नुनानै आं माने फोथायबाय आरोना बिदिबो जामारो होननानै बे थुंग्रिया बै जि गुफुर खोबनानै दोननायानो आरोना बेहाय गंनै थुंग्रि दङ बेवहायनो गानानै मोसागोन जाहैदों गाहाय ओरैनोथ' थुंग्रिया बिराद गोबौ गोबौ माने ओमफ्राय बेनाव बौवानो जाहैदों आरो बेखायनो आं माने बिराद नायनो गोसो जादों ओमफ्रायो बेखायनो आं बे मा टाइमाव नायदोंमोन माब्ला नायदोंमोन बेखौ मेम'रि खालामथोंसै होननानै आं भिडिअखौ बानायबाय आरोना
फंनैसो खोथा मिथिनानै लानि आदै बे गामियाव बनरगाव नलबारि ना बे गामियाव बेबायदि फोरबोखौ बाथौ धोरोमनि खेराइ फोरबोखौ बेसेबांसो बोसोर जाखो बेबायदि फालिबोनाया खुंबोनाया नोंथांमोना? आदसा गोजोननाय थाबाय सोंनायनि थाखाय। दिनैहाय जों बे खेराइ फोरबोखौहाय गोबां बोसोर हयथ' जों जोनोम जायैनि सिगां आबै आबौमोनानो हयथ' फालिबोबाय थानाय जों नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों। दा आबै आबौमोन फालिबोनायखाय जोंबो दिनै फालिनो गोनां बायध'था जादों। ओमफ्रायो मा होनो बियो बेसेबांसो गोबाव जागोन दा? बेयो मथा मथि सोरांजासेया जागोन। गासै बाहाय जोङो 16था फाथालि दङ। 16था फाथालियावहाय जोङो सोरांहैगोन आरो। ओमफ्राय बे 16था फाथालिनि नामखौ बुंना होनो हागोन नामा? हागोन। मा मा? बियो फार्स्टनिफ्रायहाय आइलिं थागोन। फार्स्ट बे खना जाय गासा जोंगासिनो दङ बे आइलिं, बेनिफ्राय आग्रां, बेनिफ्राय खैला, काजि, आब्लाखुंगुर, राजपुत्र, राजखान्द्रा, सानजा आलि, बोरालि, आइमानासु, दिबावलि, बोरलिबुरि, बोराइ बागराजा, चौधुरि, सिखोना राजा। गासै 16था फाथालिजों जों खेराइ फोरबो खुंनाय जायो। ओमफ्राय खोनानो मोनदों आरो माबा थुंग्रियाव गानानै मोसागोन होननानै। बियो जाहैबाय थुंग्रियाव गानाय मोसानाय दङ। बियो जाहैबाय सथ्रलि जागोन। सथ्रलि थुंग्रिया थुंग्रि गोजौआव गाखोनानै मोसानाय। फुरा गाखोथारो आरोना? गाखोगोन थुंग्रि गोजौआवनो गाखोनानै मोसागोन। आं फार्स्ट टाइम माने बेखायनो आङो नायनो फैथारनाय जाबाय नोंथांमोननि गामियाव। फोरमायना होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदै। गोजोननाय थाबाय। जोंहाथ' आदैया फोरमायनानै होखाबाय बेयावहाय खैथा आयदा दङ, 16था आयदा दङनो गासै। ओमफ्रायो बेखौ गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थादों होननानै बुंदों आरोना बिथाङा। माने बेसेबां बोसोर जाखो बेखौ बुंनानै होनो हायासै। गावसोर जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थादों होनदों, आबै आबौनि दिननिफ्रायनो। बेखायनो बिथांमोनाबो दासिमबो फालिबाय थायो आरो उनावबो फालिलांबाय थागोन होननानै आं साननानै लाबाय आरोना। दा नायनोसै, आंनाथ' नायनो लुगैनाया बे थुंग्रियाव गानानै मोसानायखौ नायनो होननानै फैथारदों नालाय, आङो नायलांथारनोसै आरोना। नोंथांमोननोबो आङो दिन्थिलांसै। फाइनालि नै गाखोमारसिगोन थुंग्रियावहाय। नै गाखोनो नागिरबाय दायो। ओमफ्राय हरखाय बांद्राय क्लियार नुवासै। बैयो थुंग्रि आरोना, नै हमनानै होयो सानै। जा गोबौ बियो। ओमफ्रायो दा बियो बेवहाय गाखोनानै मोसासिगोन आरोना। फाइनालि आङो नुमारसिगोन। नै गाखोथारबाय, गाखोनोसै।
लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नै बेवहाय दाउ थै लोंनाय मानाय दंलाजोबथारो ओमफ्राय आङो होबाय थाला बेखौ बिराद गोलाव जागोन नङाबा